खुलुमबाय बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' निउज आपडेट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आं दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ चिफ मिनिस्टार्स रिलिफ फान्डआव नोगोद 1.5 कौटि रां डनेसन होदों। हर्नबिल एमएलए आरो आसाम इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट कर्प'रेसन लिमिटेड चेयारमेन श्री प्रशान्त फुकन आरो गुबुन थान्दैफोरजों लोगोसे गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ मैया लोगो हमदोंमोन। बिथांमोनहा गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डआव 1.5 कौटि रांनि थोजासे बिबां दान होदोंमोन। बे बिहोमाया जोंनि रायजोआव गिख्रंथाव दैबानाजों खहा जाजानाय सुबुंफोरनो गोनांथार हेफाजाब होनायाव हेफाजाब होगोन। नोंथांमोननो श्री प्रशान्त फुकननि सोमोन्दै एसे फोरमायथि होनि। श्री प्रशान्त फुकनआ आसामनि सासे गाहाय राजखान्थियारि सुबुं। बिथाङा फारियै खनब्रै 2006, 2011, 2016 आरो 2021 मायथाइनि थाखाय डिब्रुगड़निफ्राय एमएलए महरै सायख'जादोंमोन। रायजोआरि सिबिनाय आरो जौगालु हाबाफारिफोरनि फारसे बिथांनि बाउसोमनाया बिथांखौ सासे मानगोनां दैदेनगिरि बानायदों। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ गुवाहाटीआव बिष्णु राभा दिबसआव साननैनि बेसेन नाङै मेगन नायबिजिरनाय हाबाफारि बानजायदों। कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि पुण्यतिथिखौ गोसोखांनो थाखाय उद्गामा फाउन्डेशनआ श्री शंकरदेव नेत्रालय गुवाहाटीनि हेफाजाबाव साननैनि बेसेन नाङै मेगन नायबिजिरनाय बादा खुंदों। मेगन नायबिजिरनाय बादाखौ मैया 20 आरो दिनै 21 जुन 2024 खालि गुवाहाटीनि अजा हेमचन्द्र बरुवा मन्दिरनि नब्लाङाव खुंनाय जादों। हाबाफारिया गाहाय आलासि आरो फरायसालि खुंफुं आफादखौ मान होनानै मोनसे मान बावनाय हाबाफारिजों जागायजेनो। बेनि उनाव बिष्णु प्रसाद राभाखौ बावनाय मोनसे श्रद्धान्जलि हाबाफारि जायो, जेराव मुंदांखा आलासिफोर, जायगानि सुबुंफोरजों लोगोसे फरायसालिनि फरायसाफोर आरो बिरादगिरि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ गुवाहाटीआव 5 लाखनिबो बांसिन रां खावना सासे सिखाव हमजादों। सेन्ट्रेल गुवाहाटी पुलिस जिल्लानि सिङाव थानाय पल्टन बाजार पुलिस थानानि नायबिजिरग्रा मावख'गिरिफोरनि मोनसे हानजाया मैया खावनायनि अजदनि सायाव बिथा खालामनानै सिग्रोमदोंमोन। सिग्रोमनायाव गुवाहाटीनि फेन्सि बाजारनि खाथिनि कामारपट्टी ओनसोलाव खालामनाय जादोंमोन, जेराव पुलिसआ सासे सन्देहगोनां सुबुंखौ खादोंमोन। मावख'गिरिफोरा फोरमायदों दि दायनिगिरि सिखावखौ कृष्ण दास मुंनि सासे होनना सिनायथि होदों। मावख'आरिफोरा मोनसे गोथां हेलमेटजों लोगोसे माखासे बेसादफोर जब्द खालामदोंमोन, जायखौ बिथाङा न' हाबनो थाखाय बाहायदोंमोन। बेसादफोरजों लोगोसे पुलिसआ दायनिगिरि सिखावनि आखाइनिफ्राय 5,17,030 रां बोखांनो हादों आरो गंसे मबाइल फन जब्द खालामदोंमोन। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ गवालपारायाव एम्बुलेन्सआ दैयाव गोग्लैनायनि जाहोनाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा आरो 3 जखम। मैया आसामनि गवालपारा जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो, जेराव सासे आइजोनि जिउ खहा जादों। बे दुखुनांथाव जाथाया गवालपारानि दारानगिरि ओनसोलाव जादोंमोन, जेराव गंसे एम्बुलेन्सआ कन्ट्रल खोमानायनि उनाव दालांनि रेलिंआव सौग्रावनायनि उनाव दैयाव गोग्लैदोंमोन। जाथायनि समाव 57 बोसोर बैसोनि मनमती बसुमतारी मुंनि सासे आइजोआ जायगायावनो जिउ गोमायो आरो गुबुन 3 जोखोम जायो। सुलुंनि बायदिब्ला गवालपारायाव फाहामथाय लाबाय थानाय सासे बेरामिखौ मोजां फाहामथायनि थाखाय डाक्टारफोरा गुवाहाटीआव दैथायहरदोंमोन। सुलुंनि बायदिब्ला दुखुनांथावै बेरामिजों गुवाहाटी फारसे थांबाय थानाय समाव एम्बुलेन्सआ माहारियारि राजा लामा 17 आव मोनसे दुखुनांथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जायो आरो दैयाव गोग्लैयो। हायुंआरि राजा लामाखौ फुवारनायनि लामाया गुसेब जादोंमोन आरो ओनसोलाव हाखरफोर सोमजिदोंमोन, जायनि जाहोनाव बे जाब्रबथाया जादोंमोन होननानै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायदों। जोखोम जानायफोरखौ गोब्राब थासारियाव देहा फाहामसालियाव लांनाय जादों होननानै खौरां मोन्नाय जादों। आरोबाव नेक्स्ट आपडेटआव दङ आसामाव दैबानाजों 2.96 लाखनिबो बांसिन गोहोम गोग्लैदों आरो हा गिसिखानायनि जाहोनाव सा 6 सुबुंनि जिउ खहा जादों। रायजो नाङैनो अखा हाबाय थानायनि जाहोनाव आसामाव दैबानानि थासारिया गिख्रंथाव जानानै दङ।
आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि बायदिब्ला थांनाय 24 घन्टायाव सा 2,96,384 सुबुंफोरा गोहोम गोग्लैदों। बे समाव थैनायनि अनजिमाया सा 26 जाबाय थादों। गोहोम गोग्लैनाय जिल्लाफोरनि गेजेराव कामरुप, गवालपारा, नगाव, बङाइगाव, बाक्सा, काछार, खोला सालमारा, लखिमपुर, हजाइ, नलबारि, करिमगन्ज, दरं, उदालगुरि, हाइलाकान्दि, तामुलपुर, बिश्वनाथ, बरपेटा, सनितपुर आरो बजालि दङ। बेनि अनगायैबो रोजा अखा हानायनि जाहोनाव हा गिसिखानायनि जाहोनाव सा 6 सुबुंफोरा जिउ खोमानांदोंमोन। दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।